रायजोफोर आं सनापुर पन्सायतनि 10टा वार्डनि एपि मेम्बार जानानै ओंखारदों रायजो राजाफोरखौ बयनिबो अननाय मोनगोन होननानै दिनै आं माइनाव जानानै बयनिबो मोजांनि थाखाय मावनो आखायाव लादों आरो गोबां मावनानै थांनाय बिथांमोनहा माखासे आद्रा गालांनाय खामानिखौ आं मावफुंगोन होननानै मिजिं थियो बिनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय अननाय लुबैयो आरो आंनि अननायानो जादों आंनि सिम्बलानो जादों हासिब एबा सावगारिया नोंथांमोना जेरावबो बुवालासे आंनि बे हासिबनि सावगारियावनो बुनानै होदो बहरखौ आम आदमि पार्टी माने निर्दल हिसाबै होनाय जादों दा आंनि एगेन्स्टआव सासेल' दङ गुबुन जाथि बिसोरनो होआलासे नोंसोरो आंनिनो बयबो भटखौ थुनानै होदो आरो आंखौ अराय देरहासार खालायदो ओंखायनो आं मिजिं थियो दे बे थालांनाय माखासे मावनो गोनां हाबाफोरखौ मावजोबनो हागोन होननानै रायजो राजानिफ्राय अननाय लुबैदों रायजोफ्रा अनोबा आं बेखिनि हाबाखौ मावनो थाखाय आखायाव लाबाय आरो ओंखारहोबाय आरो रायजोफ्रा गोबां रायजोफ्रानो सोरबा सोरबा साननो हागौ हिन्जाव मानसिया मा मावनो हागोन होननानै नाथाय रायजोफ्रा बेफोरखौ साननो नाङा हिन्जावाबो आजिखालि मावनो हानाय गोहो दङ बेखौ लानानैनो आङो ओंखारबोदों मा खालायनो रायजोफोर जोंहा रांखावरि आखायाव गैया बेफोरखौ नोंसोरो जेबो गाज्रि मोननो नाङा जोंनो रां होआखै फैसा होआखै होननानै रांजों गोसोखौ बायनो हाया रांजों खामानि जाया अननाय होयोब्ला आङो नोंसोरनि बे मावनो गोनां खामानिफोरखौ मावजोबनो थाखाय मिजिं थिबाय आरो आं आसा खालायो आंनि बे हासिब सावगारियावनो बयबो रायजो राजाखौ होगोन होननानै आरो आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सायाव खुलुमनाय हरबाय आरो साबायखर थाबाय नंगौ गोबां जोंनि बर' सुबुं दङ नाथाय जोंनि बर' सुबुङावहाय काउन्सिलर सासेल' गाखोनायखौ नुनो मोन्दों रावनावबो गोहोखौ नुनो मोनाखै जोङो गुबुन जाथियासो गाखोनायखौ नुनो मोन्दों बेनि सायाव मा बुंगोन गुबुन जाथिफ्रा जोंखौ मा नायनो जों नुनानै मोनखायो जेरै गुबुन जाथिफोरनिफ्राय जों होनानै नायनायबाय नाथाय आरो गावनि मानसियाबो सोरबा सोरबा मावफुङा गोबां सुबुंफोरखौ नुबाय बियो लामा सामा जाया जेरावबो थांनो थाखाय उसुबिदा बे पन्सायतआव बेसेबां दङ जोङो गासै 27 गामि दङ बे गामियाव गासिबो थाबनानै नायजोब्बाय आङो मोनसेबो लामा मोजां गैया गासिबो आदा उदा जानानै दंजोबो बबेबा लामायाव हाखरनि थाखाय जों बारलांनोनो हायाखै थेवबो जोङो खस्थ' मस्थ' बारनानै नायबोजोब्बाय दा बेफोरखौनो आं सानबाय जे बे एपि मेम्बाराव आं जुदि देरहामारोबा नोंथांमोननि अननायाव आङो बेफोरखौ गासिबो मोनसे मोनसे मावजोबनो थाखाय थांखि लागोन नोंथांमोना मा सानो आंथ' जेबो मोनथिया खिन्थु आंनि मिजिङाव दङ नोंथांफोरनि अननाय मोनोबा बेफोर खामानिखौ आं जेब्लाबो जाफुंहोगोन बेनो आंनि रायजोफोरनि अननाय लुबैनाया आंनि हासिब सावगारिखौ मालाबाबो दाबावजे नोंसोरो बुनो आरो बैसां जाथिफोर बिसोरथ' जोंखौ सैखाया बिसोर दाल' मोजां मोजां होनगोन नाथाय बिसोर मोननायनि उनाव जोंनि बर'फोरखौ आथिं सिङावसो दोनगोन आरो मालाबा समाव बिसोरो जोंनि बे आगोमा पन्सायतखौबो गावसोर लानो थाखाय बिसोर रेडि जानानै दंखायो बेखौ जों ओरैनो मिथिखायो थेवबो बर' रायजोफोर बयबो खौसे जा अननायखौ नोंसोरो मालायनो होआलासे आंनि सावगारियावनो बुनानै हो आं अरायबो नोंसिनि मोजांखौ अरायबो हास्थायगोन आरो नाजागोन आंनि पन्सायतआ सनापुर पन्सायत आं 3 नाम्बार आउटनि वार्डनि मुसुमा प्रतिमा बसुमतारी नोंसोर आंखौ सिनियाबो जानो हागौ आं बारा गोबावनि मानसि नङा आं गोदो हाजोआवसो थायोमोन आं दा गामियाव रायजो जाफैबाय आं बयबो नुजोब्बाय गासिबो गिदिंनानै मा दं मा गैया नाथाय आङो मोनसेबो मोजां लामाखौनो नुवाखै जेराव थाङो ओरैनो हाखर जेरावबो थाङो ओरैनो लामा गाज्रि माने सुबुंफ्रा सानो जे नोंथांनि पार्टिनिफ्राय आरो सोरबाफोर मेम्बारफोरबो होना होयाखै आंनि पार्टियाव रावबो सासे दङ बेनो जादों बैसां बेखौ माब्रै गादबनो हागोन जों दा बेखौ नागिरनांगौ आरो वार्ड मेम्बाराव आंनि बाव रावबो गैया वार्ड मेम्बार गैया एपिल' गेलेदों आङो एपि दं जेड पि दं बेनो